जोंनि ओनसोलनि बर' बाजार रौता ओनसोलनि कपाटी ओनसोलनि बिथाङा सासे गोख्रों सासे सहज सरल व्यक्तिमोन आरो बिथाङा जोंनि जाथिनिनो सासे सम्पद हिसाबै जोङो मोननो हादोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानायाव जों खोब दुखु मोननाय फोरमायदों। आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आं आरज गाबदों बिथांनि रुंसारि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो। बिथांनि बैसोआ 87 जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों। गिबि गिबियावनो आङो दिनैनि नैबे दुखुनि समाव न'खरजों लोगोसे दुखु फोरमायथिबाय। बर' बाजार ओनसोलनि सिङाव थानाय कपाटीनि खुजुवाबिल गामियाव लन्थाइगिरि कुमिराम बसुमतारी बिथाङा सासे आर्ट फाइन एन्ड आर्ट्स बेवहाय खोब गोख्रोंमोन। बिथाङा नेचारेलि मानसिफोरनि महर दाननो हानाय, मानसिफोरनि महर बोनो हानाय बेबायदि सासे व्यक्तिमोन। गोबां साहित्य सभानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां एगजिबिसनफोराव बिथाङा दिन्थिनानै गोबां सार्टिफिकेट मोनबोनो हादोंमोन। बिथाङा रुंसारि जानाया जोंनि थाखाय गोबां खहा जादों आरो बे खहा जों सुफुंगनो हानाय नङा। जोंनि ओनसोलनि बर' बाजार रौता ओनसोलनि कपाटी ओनसोलनि बिथाङा सासे गोख्रों सासे सहज सरल व्यक्तिमोन आरो बिथाङा जोंनि जाथिनिनो सासे सम्पद हिसाबै जोङो मोननो हादोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानायाव जों खोब दुखु मोननाय फोरमायदों। आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आं आरज गाबदों बिथांनि रुंसारि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो। बिथांनि बैसोआ 87 जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों। खोब बेमारजों गोग्लैनानै बिथाङा रुंसारि जालांबाय। थेवबो जोङो इसोरनिसिम आरज गाबो जाहाथे बिथांनि रुंसारि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। आं बेखौनो बुंगोन, आं बेखौनो आसा खालामगोन जोंनि बर' समाजाव जोंनि हारियाव बेबायदि सासे राफोद आरो बेबायदि सासे सुबुं सम्पद सुबुं धोन जों सृष्टि खालामनाया गोबां सम नांगोन आरो बेखायनो दिनै बेबायदि सासे व्यक्तिखौ जोङो खोमाना लानांनाया जोंनि थाखाय खहा। दा बेखायनो आङो दिनै आं नैबे रौता ओनसोल बा रौतानि सासे रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ जानानै दुखुनि समाव दुखु खबर लानो फैदों। आं बेखायनो दिनै गोबां नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आरो नैबे गामिनि न'खरनि बयजोंबो दुखु फोरमायफादों।